खावनै थुब्ला जाबाय जे सागोराखौ जों थेनो हाया जे सागोराखौ जों खावनै थुब्लाबो जों खालामनो हाया जे सागोराखौ जों बबेबा थेथ'नानै जों फोराननोबो हाया जुगे जुगे थाबोनाय बे दै बेसे गोथौ दिनै बे सागोरा इसोरनि रावजोंहाय इसोरनि बोलोजोंहाय खावनै थुब्ला जानानै आरो बिनि गेजेर गेजेर दिनै रायतफ्रा इजराइलारिफ्रा थांनो हादों बारग'नो हादों थैनायनिफ्राय उद्धार जादों परित्रान बासाय जानायखौ बिसोरो लाभ खालामनो हादों सोमोनांथाव इसोर जोंनि इसोरा दा बेबायदि रोखोमनि दिनैहाय बेखौहाय दिनै साबसेया दिनै उपलब्धि खालामदों जोंलाय बे सोमोनांथाव इसोरनि जि मावनाय बे मावनायखौ जों साबसेया दिनैहाय साननो हादों सासेया दिनैहाय जों बुजिनो हादों दिनै जों बे पर्यायाव जों फैनांगोन बे पजिशनाव जों फैनांगोन बुजिनायनि पर्यायावहाय बुजिनायनि पजिशनाव जों फैनांगोन प्रभु इसोरा जोंनि थाखाय जाथायग्रा इसोर प्रभु इसोरा जोंनि थाखाय रैखा खालामग्रा इसोर नैबे हप लानानै बे बर्साखौ लानानै जोङो इसोरनि खाथियाव जों फैनो जों नाजानांगौ दे जेब्लाबो आङो सानदों मा दिनैहाय एसेल' आङो बेवहाय ओनसोलावहाय गोबां ख्रिस्टानफोर दं DLC थाबाय अबयसे NLCआ मण्डलि गंनैबान दं ने गंब्रै NLCआ गंब्रै दं गंब्रै खयाबारि मोनसे फिसा दं गंब्रै दं BLC गंसे दं BLCआ गंसे दं हा गंथाम दं ओमफ्राय बेप्टिस्टआ गंसे दङ आठथा गंथाम बिसोर 11 ओमफ्राय बे गंब्रै 11 15था मण्डलि दं बे 15था मण्डलिनि बेवहाय जुदि 15था मण्डलिनि मानसिफ्रा जुदि खौसे जानानै फैनांगौब्ला बे जायगायावहाय प्रार्थना खालामनांगौब्ला बे जायगा गोमसारगोन बे जायगाया सेकेन्ड जागोन बे जायगाया मावग्लुबगोन इसोरनि बोलोजोंहाय गोदोनि समावहाय जेब्ला 120 जन मानसिया प्रार्थना खालामदों